जोंनि भेरगाव जिल्लायाव साबेसे मानसिया साख्रि होखो जेबो गैया सासेबो उदाहरन होनो हाया दिनै खैराबारि बिपिएफ राजखान्थि हान्जानि जिथु अफिस बे अफिसाव भेरगाव जिल्ला करनिया कछारी सेल बिपिएफ बे दानायनि थांखि मोनसे मेल माने जलांबाय आरो बे मेलाव जोङो 50 जनिया मोनसे करनिया कछारी सेल बिपिएफ जोङो दानो हाखांबाय आरो बे कमिटिया फैबाय थानाय इलेक्शनाव जोंनि गथै करनिया जाति जनगोष्ठीखौ बिथांमोना माने बिथांमोननि जानानै बिथांमोना खामानि मावगोन ओमफ्राय लोगोसे जितु इस्यु दङ सार्टिफिकेटनि इस्यु बे इस्युफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना माने नाजागोन जोंनि दला नाजागोन आरो बेनि थाखाय दिनै बे कमिटिनि गेजेरजों जोङो बेखौ मावफुंनो थाखाय जोङो नाजागोन गतिके जोङो आसा खालामबाय फैबाय थानाय समाव जोंनि करनिया जाति जनगोष्ठीनि जिमानखिनि माने भटार्स दं बे भटार्सफ्रा जोंखौ हेफाजाब होगोन जों बेखौ आसा खालामदों दा जोङो बिटिसि हालामाव जों नुनो मोनबाय दिनै प्रमद बर'नि सरकारा 5 बोसोर आरो 3 मास 4 मासल' दंबावो बे 3 मास 4 मास माने थानाय माने बोथोराव बिथांमोनालाय आरो मा मावबावनो दिनै 8 बोसोर थांबाय 4.5 बोसोर थांबाय बे 4.5 बोसोराव बिथांमोना जेबो खामानि मावालाबासिनो खुगाजोंल' बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ फोसावबाय थाबाय दिनै फिल्डआव हले जेबो गैया दिनै साख्रि होदों होनना बुंदों जोंनि भेरगाव जिल्लायाव साबेसे मानसिया साख्रि होखो जेबो गैया सासेबो उदाहरन होनो हाया जोंनि भेरगाव जिल्लायाव दलं गंसेनि बिथांमोना उदाहरन होनो हाया लामा गंसे मोजां बानायदों होननानै उदाहरन होनो हाया दा बिदि सरकारा जुदि थाबाय थायोब्ला भबिष्यत बे बिटिसि हालामनि 35 लाख मानसिफ्रा जोङो एकदम बन्चित जानो गोनां जागोन आरो जोङो भबिष्यत जोङो मोजाङाव जोङो आगान सुरनो जों हानाय नङा गतिके जोंहा भबिष्यत दङ गथ' गथायफोरखौ जोङो माने गोजौ थाखोआव लांनायनि खोथा दङ जों खुनु दिन जों बिदि लांनो हानाय नङा दिनै एकदम दिनै जों खोनानो मोनो बे माखासे अभियोग माने जाफैदों दिनै बिटिसि माने माबायाव मा होनो माने सेक्रेटारि अफिसाव बिदिनो एकेबारे सोरबा एजेन्ट जानानै फैसा खामथिङो बिराद दुर्निति जादों बे बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना रायजोनि सिगाङाव हले सिमान लाया गथै जोंनि जायफोर ठिकादारफोर दङ बे ठिकादारफ्रा रायजो राजानिफ्राव जोंनि सिगाङाव अजद होदों 18% 20% जायो होननानै माखासे अजद होगासिनो दङ गतिके जों बे अभियोगखौ जोङो माने खोनानो मोनदों गतिके बेफोर जुदि जामारदोंब्ला बे बिराद दुर्भाग्यजनक माने बाथ्रा मानो बे बिटिसिखौ मोननो थांनायाव प्राय 16.5 बोसोर संग्राम खालामदों 16.5 बोसोर बे हाजारजन मानसिफ्रा मुंख्लं जादों हाजारजन मानसिफ्रा न' बां सावजादों ओमफ्राय गामिफ्रा सेवहांगार जादों गोबां मानसिफ्रा जेल हाजतआव थानांदों गतिके बे बिनि बिनिमयावसो जोङो जि बिटिसि मोननो हादों बे बिटिसि खुंथायाव थाग्रा मानसिफ्रा ओंखायनो बे रायजो राजाफोरनि थाखाय मोजां सिन्था खालामनांगौ गतिके जों बेखौ दा दिनै जोङो नुनो मोनाखै बे बिराद माने दुर्भाग्यजनक बाथ्रा आरोखि बे रिसेन्टलि किताबनि जितु पाइरेसि जानाय ओंखारबाय बेयावबो जितु निजिमा दुर्निति जादों बे बाथ्राया ओंखारदों दिनै बिनि जितु एन्सार बे एन्सारखौ बिथांमोना मोजां रोखोमनि होनांगौ मानो दिनैसिम होआखै गतिके रायजो राजाफ्रा नेगासिनो दं गतिके बिनि एन्सारखौबो बिथांमोना मोजां रोखोमनि होथों जों बेखौ माने खावलायहरदों प्रमद बर'नि सरकारखौ जोङो खावलायहरदों गतिके बिनि अनगायैबो दिनै खोनादों जोंनि उदालगुरि जिल्लायाव बिथांमोना होनदोंमोन LIT गायसनगोन बेबो गैया दिनै बरमायाव माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानो गोनांमोन बेफोर मानो जायाखिसै बे उदालगुरि माने जोंनि जिल्लानि हेड टाउनियाव मोनसे ट्राइबेल इउनिभार्सिटि जानो गोनांमोन बेफोर मानो जायाखिसै मा खारनाव जायाखिसै बे बाथ्राफोरखौ बिथांमोना इलेक्शननि सिगां रायजो राजानो मोजाङै फोरमायनानै होथों जों बेखौ दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो खावलायहरबाय।